नै लोगोफोर केमेरा स्टेन्ड लाखाथारलायबाय मोनसे प्रग्रामाव थांनांसिगौलाय ओंखारबाय आरो बेंगलाव दिनैनि प्रग्रामा अल बड' सेनियर सिटिजेननि मोनसे प्रग्राम दं आरो दा बेयाव थांगोन आं दा नैबे कुसुगाव बास स्टेन्डनि एसे माने मोखाङाव दं आरो गारि नेगासिनो दं दा गाइस फाइनालि सारमोनखौ दसे सम नेथाबनानै लोगो मोनबाय आरो आं दा गारियाव गाखोबाय दा नोंथांमोना सारमोनखौ नायनानै लाग्रोदो आंनि आखिजों सार दङ आरो ओरै आंनि आगदाजोंबो सासे सार दंबावो नै आरो जोंना पाइलट सारखौबो नायनानै लादो लावदो सार एसे आरो ओरै लेफ्ट साइडजों दङ सासे सार दंबावो बेखौ नायनानै लादो डक्टर दा जिखुनु सारनाव फंसे बाथ्रा मिथिनानै लानि दा दिनै जे बेंगलाव थांनो नागिरदों नङा होमबा सार दा जेनेबा मा थांखिखौ लानानै थांनो नागिरदों एसे फोरमायदो जोंहा बेंगलाव गोबां जोंनि सिनियर सिटिजेनफोर दं बिथांमोनजों माखासे सान आगोलनिफ्राय जोङो जगाजग लाबाय थादों आरो बिथांमोनहा जोंखौ माने अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ बेंगलावबो दाफैनांगौ होननानै जोंखौ हांख्रायहरनायलाय दिनै जोङो पश्चिम बंग एबा वेस्ट बेंगलनि नैबे साताली गामिनि सानजाहा गरम बाजार होननायाव जोङो गरम बस्तियाव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि वेस्ट बेंगल कमिटिजों दानो थांगासिनो दङ दा बेवहाय जोंहा दङ दिनै जोंनिनो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि आफादगिरि स्थायी आफादगिरि मानगोनां डक्टर मंगल सिंह ब्रह्म हाज'वारि सार आरो जोंहा सेन्ट्रेलनि ट्रेजारार मानव गेदेर रजनिकान्त महिलारि आदा ट्रेजारार बिथाङानो गारिखौ सालायदों जोङो दा वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवारनि सा आरो सोनाबजों गरम बस्ति होननाय गामियाव माने बे वेस्ट बेंगल कमिटि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ दानो थांगासिनो दं गोजोन्थों सराइबिलाव सासे बेन्जामिन मुर्मु होननाय एलपि स्कुल टिचार दंमोन सिनायखादों दा सिनायदों बे जाबाय बागानबारि रेजर्ट बेंगल दा बेयावनो दिनै सावरायमेलखौ लानाय जादों आरो खुलुमबाय जों दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय नैबे आलिपुरदुवारनि गरम बस्ति ओनसोलाव नैबे मोनसे बागानबारि रिसर्टआव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स आलिपुरदुवार ओनसोलनि मोनसे जेनेरेल मिटिं बेहाय लिंनाय जादोंमोन थांखिया जोंना आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट कमिटि दानायमोन नाथाय बेवहाय जोङो नुजाफैनाय सोद्रोमा बिथाङा मोनहा माने नेक्स्टआव आरो बांसिन सोद्रोमाफोर हांख्रायनानै गिदिर देरसिन आकारै मेल लिंथुमनानै बे जोंनि आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट कमिटि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ बा अल मेस सिनियर सिटिजेन फरामखौ दानाय जाथोंसै होननानै दिनै थांखि लानाय जाबाय आरो दिनैनि बे मेला जोबोद गोजोनथाव जादों आरो बयबो सोद्रोमा नुजानाय बिथांमोनहा गोख्रोङै बाहागो लादों आरो बयबो बे आफादखौ दानांगौ होननानै मोनसे गाव गावनि जेनाखि गोसोनि लुबैनाय बेखौ फोरमायदों बे कमिटिखौ दाथारनांगौ होननानै आरो उनावहाय लासै लासै दार्जिलिं डिस्ट्रिक्ट कमिटि जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि सिलिगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि दाहैनायनि बिथांमोनहा खोथा बुंदों आं मिजिंथियो दा जोङो दिनै कनभेनार्स कमिटि 8 जनिया मोनसे कमिटि दाना होबाय बिथांमोनहा फैगौ सनिबाराव मेल जगोन मेल जनानै नेक्स्ट गिदिर मेलखौ माने बबे जायगायाव लेंगोन खैथायाव लागोन बबे जायगायाव लेंगोन बेखौ थिग खालामनानै बिथांमोनहा अर्गानाइज खालामसिगोन अब्ला जोंबो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय नुजाफैनानै बै गेवलां मेलावहाय गेवलां मेलाव जोंनि आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट कमिटि दानाय हाबाफारिखौ नेक्स्टआव जाफुंहोसिगोन खुलुमबाय बयखौबो दिनै बे पश्चिम बंग अल मेस बड' सिनियर सिटिजेन्स फराम
दानायनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्म, बे आफादनिनो ट्रेजारार एबा रां दोनथुमगिरि मुस्रि रजनीकान्त महिलारी आरो क'क्राझार जिल्ला सिनियर सिटिजेन्स फरामनिनो ट्रेजारार शिबनाथ ब्रह्म, लोगोसेनो जोंहा सासे जार्नेलिस्ट इउटिउबार फैफादों बिकेराज ब्रह्म, लोगोसेयैनो बेयाव नुजाफैनो हानाय जोंनि बे मेलखौनो दोंसे आरज मेथाइजों बेखेवनाय बेखेवगिरि बिथां शैब रवीन्द्र शैब आरो नुजाफैनो हानाय बे हालामनि सिबिनां रायजो राजाफोर, दिनै जों सिगांनिफ्रायनो सानलाय हलाय खालार थिग खालामनाय बादि बेयाव फैनानै जों नुजाफैनो हानायनि थारैनो गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ लोगो मोननानै नोंथांमोननि नुजाथिनायाव जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो जोंनि थांखि हाबाफारिया जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों। अबंलावरिया आफा इसोर आनान गसाइ बिनान गसाइ दैदेनगिरिया जोंखौ बे खाबु होनायनि थाखाय बिथांनिसिम जोंनि गोरबो सिंनि साबायखर बावबाय, खुलुमनाय सिबिनाय बावबाय आरो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां दैदेनलांनायनि थांखियै जेरैबायदि हांख्रायनाय जादों, खावलायनाय जादों, बेयो जाफुंगोन होननानै जों मिजिंथिबाय। नंगौ, बिथां हांख्रायगिरि नवीन मण्डल बिथाङा गोबां सिनियर सिटिजेन एबा बैसोगोरा नोगोरारिखौनो हांख्रायदोंमोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायथिदों आरो दिनै बेयाव जाय बिथांमोनहा नुजाफैनो हाबाय, गाव गावनि खामानि दामानि दोनथ'नानैब्लाबो हाथा हामा नोंथांमोनहा नुजाफैनायनि थारैनो जों गोरबो सिंनि साबायखर बावदों आरो इयुनाव जों गुबुन डिस्ट्रिक्ट निश्चय दाबावनो हागोन, दार्जिलिंहालागै जों सौहैगोन, बिनि उनाव जोङो नेपालहालागै सौहैगोन। नोंथांमोननि गेजेरजोंनो चेनेलाइज खालामनानै एबा जोङो राहा लामा सम खालार थि खालामनानै जों नेपालाव थांगोन, बिनि उनाव जोङो बांलादेशहालागैबो थांगोन। नोंथांमोननोबो जोङो बेफोर खौरांखौ लानाय होनायनि गेजेरजों जगाजगा थाबाय थागोन, जों बेखौ मिजिंथिदों। जों आसामाव गासै मोन 9 माने डिस्ट्रिक्ट दाखांबाय, जेरै क'क्राझार जिल्ला, गसाइगाव जिल्ला, बाक्सा जिल्ला, पर्बतझरा, ओजोंहाय चिरां, बिजनी, ओजोंहाय सालबारि आरो बावैसो जोङो गुवाहाटी डिस्ट्रिक्टबो दाखांबाय। बेयाव जेसेबां बर'फोर दं बिथांमोनहा गोसो गुदुङै बाहागो लादों। बिनि उनाव जों अदालगुरिजों दा जगाजग खालामबाय थादों। जोंनि आसामाव बिटिसि इलेक्सन जागोन सेप्तेम्बर दानाव, बिनि सिगाङावनो जों माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ दाफुंनायनि थांखि लादों। अदालगुरि जिल्ला, ओजोंहाय बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला, उनहालागै जोङो सदियाहालागै, तिनसुकियाहालागै आरो बारलांगोन आरो बेबायदिनो सिनियर सिटिजेन्सफोरखौ जोङो ज' खौसे लामाजों आगान सुरनायनि जोङो थांखि लादों आरो बेवहाय हौवा हिन्जाव बोराय बेन्थ बाहागो लानायखौ नुनानै जों थुलुंगाखांदों। दिनै नोंथांमोननि बेयावबो बैसोगोरा सुबुं सोद्रोमा बिथांमोनहा नुजाफैनायाव जों थारैनो थुलुंगानाय मोनदों। गोबां जाहोननि थाखाय गोबाङा बेवहाय नुजाफैनो हायाखै। आंनि मोजाङैनो मिथिनाय दिनैनिफ्राय 30 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो जों जगाजग लानाय बिथां रमेश सुब्बाखौ फैग्रोन मोना आङो खबर लादोंमोन। बिथाङा असुखआव गोग्लैनानै दंनो
थिग बेबायदिनो ओजोंहाय खावारदांगा सिलबारिनि सुरेश इसरारि बिथांजोंबो आङो जगाजग खालामदोंमोन बिथाङाबो एसे असुस्थ'आव दङ आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिथांमोनहाबो खौरां मोनदोंब्लाबो फैनो हायाखिसै होननानै बिथां मण्डला जोंनो फोरमायथिबाय दा जबैब्लाबो नोंथांमोनहा मैखोम जोंनि सिटिजेन एबा नोगोरारियानो बेयाव सफैनो हादों जेब्ला जों दिनै आफादखौ दाफुंनो हागोन होननानै जों मिजिं थिदों बेयावनो जोंहा दा गासै गुवारै एक्सप्लेनेसन अफ द पार्पास अफ द मिटिं बा जोंनि बे जथुमनायनि थांखि बेखेवनायावनो जोंहा गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्मआ नोंथांमोननो बेखेवनानै होगोन आरो जों दासिम माबायदि जोङो आवगायनो दावगानो हाखो बेखौ बिथाङा बुंथिगोन होननानै आं मिजिंथिबाय जोंनि थांखि जोंनि नाजानाय बे बेलायाव इसोर आफा अबंलावरियाबो जोंखौ हेफाजाब मदद होबाय थागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेवहाय हौवा हिन्जावनि फारागथि गैया सोरबा हयथ' साख्रि मावो सोरबा हयथ' आबादारि सोरबा हयथ' बिजनेसमेन सोरबा हयथ' रिटायार्ड पार्सन सोरबा आर्मि रिटायार्ड मिलिटारि रिटायार्ड बेबायदिनो गोबां सोद्रोमाफ्रा दिनै आवगायबोदों जेरै बिथां दिनै रबीन्द्र सैब'आ आवगायबोदों आरोबाव मेथाइ दोंसे रोजाबनानै बिथाङा जोंखौ गोजोनग्लाय होदों सुग्लाय होदों बेनि थाखाय बिथांनिसिम जों गोरबो सिंनि साबायखर बावबाय लोगोसेयैनो जोंहा आइजो माहारियाबो जोंनि आइ मावमोनहाबो बेवहाय गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैदों आरो जेरावखि डिस्ट्रिक्ट दाया मानो जों बै डिस्ट्रिक्टआव आइजोफोरखौबो लाफानाय आरो दाजाबदेरनानै खामानि मावनाया जागासिनो दङ आरो बिथांमोननि गेजेराव जोङो बिबानबो होदों सोरबा हयथ' एडिटर सोरबा हयथ' बेबायदिनो अर्गेनाइजिं बे गावनि एसे केपासिटि बायदियै बिथांमोनखौ जोङो बिबान होदों नोंथांमोननिफ्रायबो दिनै बेयाव नुजाफैनाया थारैनो जोंखौ थुलुंगाखां होदों आरो इयुनावबो बिदिनो थुलुंगाखांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिबाय आङो बेखेवनाय बे बिबुंथि समाव गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखै मानोना जोंहा समनिबो आंखाल ओरैनो 11 रिंगायाव जानांगौआव नै दा 12 रिंगा 30 मिनिटनि बारबाय बा 12:30 बारबाय आरो हाबाफारि बायदियै जोंहा आवगायलांनांगौ जोंनि पार्पास अफ द मिटिं बेवहायनो जोंहा गाहाय नेहाथारि बिथाङा गोबां बाथ्राखौनो बुंथिगोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे आफादखौ बेखेवनाय बिबुंथि महरै आं बे सुंद' बिबुंथिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों